যতনি খাওয়ানো যতনি খুগুনো কাইসানো কক আবংকা বুবাগ্রানো কপ্লাই খাইनायनि bagै ত্রিপুরা দফাनि लुकुरक सिमिया कुबुनि बसंनि कुबुनि दफानि लुकुरक बताबो बुबाग्रानि जबानो हामजागै सालबुरुम गोरों आमजायनि सिमि बुबाग्रानि लगि दंगो हिनै कक पिलाय मुंरावो नुजागै दंगो ते लगि दिमाबो नुजागै दंगो आबो हायकिनो सिमनावबो बुबाग्रानि कक पिरमानि लगि लुकुरनि जोंजानि ककरबो खोनावै दंगो लुकु आदं फिनजानाय र आबो हायकिनो सिमनावबो बुबाग्रानि कक पिरजाखा आरो मानजाखा सिमना आमसाइनि गोजाम एमएलए बरम गोनां बिश्वकेतु देबरमा मानजाखा YTF नि आदं जितेन देबरमा मानजाखा टनि देबरमा आकर्षण Ini ka pala ML no? Taklay bisag do bay. Ubagara ayo Greta Triplen maro nai Greta Triplen maro nai Ay ke chuba chole nai Ay ke chuba chole nai Diprasa ayo lokthung Diprasa ayo lokthung Jini matai no maro nai Jini matai no maro nai Ay ke chuba chole nai Nanya. Tomani ani nokha kamuni ngui tongzamani usobja tomani tini bubagrani mukh awota kelai sithung tini bubagrani ima ini mukhang sithung Bata sama ka. Bata sama ka bata. Maka. Cuma hasad ko. Kan maling nuri ya kai sabun na te. Ih, kamu tuh hap kabar ba? Tangla bo. Lagi tu kerja, tu lagi si mau kerja tu deh. Benar tu, ini lama kali ya. Ada yang nak kelang deh. Mau tanya apa pun rob tu, tapi di sana, kan mungkin ada rakyat yang mereka nak ada. Kita awal itu juga. Karena ibu hari itu kerja lagi itu. Terus sana. Saya juga ibu tahu salah apa itu kan. Nona tahu kiri salah kan. Tahu orang apa kan karena itu mau berapa. Wajib ibu loh.
normal sing rangku sepuluh sama bu ini mana dia buka ke mobil parking pun sepuluh sudah ini apa no ini nangko tahu mana ini apa cinta ini hotel tak lepas sudah lagi nanti mana itu naik ada sih जों दिनै दिनै बुबाग्रानि तिप्रामथा दिनै वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट खबजाक दिनै सिमना ब्लक कमिटि दिनै सिमनाव खालायजाक दिनै पूर्व सिमना बिसिओ नग नग बुबाग्रा गामि गामि बुबाग्रा अकथायनो रोगसावैनो दिनै लुकुरकनि थानि जों जत्तनो कयिखा जे जों दाख्लाय बुबाग्रानो लगिरिनायनि बागै दिनै पाब्लिक रकबो चिनि लुकु रकबो चिनि बुबाग्रानि कक थाइनो जत्त जोंनो लगिरिनायनि बर' कग्रिखा तेबो सुदु तिनि सिमिया जों खोना सनै जों सालबुमब्रुम न अमहायके चिनि सिमना ब्लक कमिटिओ नुखुं थाङै जत्त नुखुंनि बर' रबाय कक सानो बागै जों रेडिं लायजाक ते तिनि चिनि अ पान्डाव फाइ मानजाक चिनि तिप्रामथानि चिनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट चिनि बरंगुनां टनि देबबर्मा दङ जोंनि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट चिनि सेलिम बाबु सं चिनि अजागा बेबाक चिनि अ आमचानि लुकुरक तै अ बिसिनि चेयारमेन रक भाइस चेयारमेन जे जत आदं रक अर टिडब्ल्यूएफ नि प्रेसिडेन्ट सं फाइ मानजाक बायखा गैसों दाबु गामि गामि बेरायमान यागल अर तिनि किसा जों जाथाय खिस्रि रक जों रेडि खालायखा दा अमचालै जों थांलायनाय खोना तैसा जों अ जागोन जे जागाव पाइखा अ जागानि सिम खोना तैसा जों फिनाय ini jesimna bahai dagiawo bahai tini nok nok thangai public rongni response bahai manka पाब्लिक रकनि रेसपन्स बेलायखेनो गाहाम जे बर'बो सावो जों बुबाग्रानो पयत खालायो ते बुबाग्रानि लगिरिनाय हिनि सावो बाक्सा किसा कय फेमिली किसा नखुंगो चाकरि रिनाय राबार बागान रिनाय हिनजागै बर' कयटा जागा माने बीजेपीनि मिटिं रकमा थांकारो हिन सावो हायपानो बंनि खा बुबाग्रानि लगिनो तंगो बुसों बीजेपीनि मिटिं थांपानो नरक खा बायनानि कक्रि हिनि जों बुजोबै सावि रह हामबाय